हेल' गाइस, दिनै भिडिअ मोनसे लाना फैलायबाय। आं दिनै गेमखौ डाइरेक्ट स्टार्ट खालामबाय। आं दिनै गेलेगोन हेभि गेम। आंनाव बेलेन्सा दं 2500 दं आरोना, प्लास दंदेरो। ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ जोबजासिम, आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। आरो जायफ्रा माने गेलेबाय थाग्रा नोंथांमोना एप्सखौ आपडेट खालामना लाबानो जाबाय ना, लेटेस्ट भारजन। नोंथांमोना आपडेट खालामाबा लस जाबाय थागोन। बेनिखायनो गोदान गोदान आपडेट खालामबाय थानांगौ सम सम, माने अल्ड भारजनाव गेलेबाय थायोबा लस जागोन। ओमफ्राय दा आङो फार्स्ट टाइमाव एसे प्रफिट जाबाय आरोना, आं 100 प्लास जादेरबाय। दा नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम। आरो अनलि 18 प्लास एबभनि मानसिफ्राल' गेले, बिनि खम बैसोनि मानसिफ्रा गेलेनाङा। बे जादों खेलासे रिक्सनि, गाव गावनि सायावसो रिक्स दा लोगोफोर। दा भिडिअखौ जोबजासे नायलां, भिडिअआ एसे सर्ट जागोन आरोना। जै प्रफिट जाबाय आं डाइरेक्ट आउटआव थांखागोन। दा ओमफ्राय उइद्र' खालामना लागोन आरोना। दा नै सुजुकियाव नांदों, गायाव 500नियाव नांदों लोगोफोर, 500नियाव नांदों आरोना। दा ओमफ्राय बेसेबां मोनखो 2500। ओमफ्राय आंना एसे प्रफिट जाबाय, दा 300 प्रफिट जानानै दं आरोना। आंनाव 2500 दंमोन नालाय। दा ओमफ्राय एबार नायनोसैलाय मायाव फैयो। ओमफ्राय होलाजोब्बायानो आं, गाहायाव 500 500, ओमफ्राय मोनसेयाव 400 होबाय, गोजौनियाव 450, ओमफ्राय 350 150 150 होनाय जाबाय आरोना गोजौ लेभेलाव। ओमफ्राय दा गाहाय लेभेलाव नाङो ना गोजौ लेभेलाव नाङो नायलांदो भिडिअखौ जोबजासिम लोगोफोर। आरो नोंथांमोनाबो गेलेनांगोन, लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, बेयाव थांनानै डाउनलड खालामना लाबानो जाबाय। 400नियाव नांबाय आरोना, एबारनियाव 2000 मोननाय जाबाय। दा नै एसे लस जाफिनबाय आंहा। दा आं गोजौ लेभेलाव नांनाय मोनबा एसे प्रफिट जागौमोन, थेवबो जेबो नंला। एबार नायफिनसै, ट्राइ नायफिनसै मा फैयो। खेबसे मोजाङै प्रफिट जाबाथाय डाइरेक्ट ओंखारलांखागोन आङो लोगोफोर। एसे हिटनि गेलेखादों नालाय ना, आं माने सम समल' गेलेयो बिदि हिटखौ, एनि टाइम गेलेबाय थाया। ओमफ्राय दा मायाव नाङो नायलांबानो जाबाय। दा खारगासिनो दं आरोना गारिया। दा नै गोजौनियाव नांबाय लोगोफोर, बेवहाय मोनबाय 4000 मोनबाय नैबेयाव। दा आंनाव 3945 जाबाय आरोना टटेल बेलेन्सा। दा नोंथांमोनाबो बेबायदिनो प्रफिट खालामनो हागोन, जुदि गेमनि सायाव इन्टारेस्ट दङबा गेलेनो हागोन। दा सेकेन्डआ जोबथ'वाखै, दा नै खारगासिनो दङ। एबारनियाव मायाव फैयो नायदो। दा नै गारिया स्टार्ट जाबाय आरोना, खारगासिनो दङ। दा खारै खारै गोजौ लेभेलाव नाङो ना गाहाय लेभेलाव नाङो बेखौथ' मिथिला जाहैबाय। दा नांगोन लाखियाव नांबाय लोगोफोर, एबार मायाव नाङो नायनोसै। दा गोजौनियाव नांबाय लोगोफोर, 400नियाव नांबाय आरोना, खेबसेनो 400नियाव नांबाय। मोनथाम नांखाबाय आरोना खेबसेनो। लाखियाव नांबाथाय बेबायदि मोनो सम सम, माने खेबसेनो 12500 मोननाय जाबाय ना। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनबाय लोगोफोर। नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय। आरो नोंथांमोनाबो गेलेनो हागोन बेबायदिनो, आं जेरै गेलेदों बेबायदिनो गेलेनो हागोन। स' नोंथांमोना डाउनलड खालामना लाबानो जाबाय आरोना निउ भारजनखौ। गोजोन्थों लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै। बाय बाय।